UPPL जिंदाबाद UPPL जिंदाबाद UG ब्रह्म जिंदाबाद खुलुमबाय रायजोफोर गिबिसिन थाराव बिथांखि ब्लग इउट्युब चेनेलनिफ्राय रायजो राजा बयनिसिमबो फुंबिलिनि गोजोननाय बावहरनाय जाबाय। स' रायजोफोर जायफ्रा सानफ्रोमबो खौरां खोनासंनो मोजां मोनो नोंथांमोननि थाखाय आङो दिनैबो आरोबाव माखासे भिडिअसफोरखौहाय लानानै फैबावबाय। जों दिनै गिबिसिन थारावनो सिसि ट'वानि आफादगिरि आदित्य काकरारि सारनि सायावहाय जों सावरायलायनोसै। नैथियाव जोङो नैबे बिपिएफनि सिएमनि सायावनो जोङो सावरायगोन। थामथियाव रायजोफोर जोङो इउपिपिएलनि सिएमनि भिडिअनि सायाव जों सावरायलायगोन। बे समाव रायजो राजा नोंथांमोन एसटिनि बेलायावहाय आदित्य काकरारि सारा मा बुंदों नोंथांमोना खोनासंदो। बेखौथ' गभर्नमेन्टआ नाजागासिनो आरो जों होबथागासिनो, जों होबथाबाय थालांगोन आरो प्रयोजन जायोब्ला जों डेम'क्रेटिक मास मुभमेन्टहालागै थांगोन आरो थेवब्लाबो जुदि बिथांमोना गोब्राबैनो मोनद' हारिखौ एसटि खालामोब्ला जोङो कर्टनि खाथिसिम जों थांनायनि थांखि लाखानानै दोनखादों आरो दासिमथ' जोङो होबथानो हाबोगासिनो आरो थांनाय 6 डिसेम्बर खालि जों जा मास रेलि खालामबाय सोनाबपुराव, बेनि उनावनो मोनद' हारिनि अर्गानाइजेसनफोराबो एसे स्रि जाथ'नानै दङ दायो आरो ग्रुप अफ मिनिस्टारनि जा रेकमेन्डेसन बे रेकमेन्डेसनखौ दैथायहरगोन होनना बुंदों सेन्ट्रेल गभर्नमेन्टनिसिम आरो जोंबो जोंनि जा एक्सपार्ट कमिटि जों दादोंमोन, कनसालटेटिभ ग्रुप दादोंमोन, बे ग्रुपनि रेकमेन्डेसनखौ नायनानै जोङो बेखौ स्ट्रेइट राइट जों रिजेक्ट खालामदों। ग्रुप अफ मिनिस्टारनि जा रेकमेन्डेसन जों रिजेक्ट खालामदों आरो गभर्नमेन्ट अफ इन्डियानोबो जोङो बेखौ हैगोन। प्राइम मिनिस्टार, होम मिनिस्टार, ट्राइबेल एफेयार्स मिनिस्टार आरो TI आरो NCST नेशनेल कमिसन फर एसटिनोबो जोङो थाबैनो थांनानै बेखिनिखौ जोङो साबमिट खालामो। रायजोफोर दिनै आदित्य काकरारि सारमोन बायदि बर'नि सासे गोख्रों लिडार थानायनि थाखायनो एसटिआ जाफुङाखै। जोबोद गोजोनथाव बाथ्रा, नंगौना नङा? नाथाय बे एसटिखौहाय आरोबाव बिधानसभा इलेक्सननि सिगां बै एसटि बिग्राफ्रा दासिमबो जुजिगासिनो दङ, बेखौहाय जोङो नुगासिनो दङ। नाथाय सिदा खोथा बुंदों आदित्य काकरारि सारा, आं गोजोननाय मोनदों। जुदि नांगौ जायोब्ला कर्टआवबो जुजिगोन ना, जोबोद मोजांनि बाथ्रा। मानोना एसटिखौ दावराव खालामनानै होग्राया जोंनि बर'निफ्रायनो, बेयो जोबोद गाज्रि जादों। बे समाव फैदो रायजो राजा नोंथांमोन, बिपिएफनि सिएमआ मा बाथ्रा बुंदों। এইটো খুব সিৰিয়াছ। অলপ আগতে আমি দাদা আৰু মই কথা পাতিছোঁ, জয়ন্ত মল্ল দাদা আৰু মই কথা পাতিছোঁ চিএম ছাৰৰ লগত। আজি আবেলি 5টা-6টা বজাত সকলো BTC অঞ্চলৰ 5টা জিলাৰ যিটো DC আছে ইহঁতক মাতি পেলাই আমি বহিম। এই এছআৰ যিটো BTC অঞ্চলৰ এছআৰটো লৈ পেলাই যিটো হুলস্থুল পৰিৱেশ হৈ আছে নিশ্চয় সমাধান হ'ব আজি। बे बाथ्राखौ खोनासंनानै आङो बिपिएफ पार्टिनि सिएमनि खर'आव मा साननाय दङ बेखौ सानदों आरो बिथांनि खर'आवहाय एकमात्र साननाया बेनोल' दे आङो बिसोरखौ इभिक्सन खालामोब्ला आं गादियाव जिरायनो मोननाय ना, आं गादियाव जिरायनो मोननाय नङा, आङो लिडार जानानै थानो मोननाय नङा। बिथांनि साननाया बेल'। दा बर' हारिखौहाय बिपिएफनि सिएमआ थैनायनि सिगां थेर बेथेर खालामलांनो नागिरदों होननानैसो आङो सानो। रायजोफोर नोंथांमोना मा सानो आं मिथिया। दिनै एसआरनि हेफाजाबजोंहाय सारा भारतनावनो ओरैनो हाबनानै थाफैनाय, हा सेनानै थाफैनाय मानसिफोरखौ होगासिनो दङ आरो बिसोरो गिनानै एसआरखौ गिनानैनो खारगासिनो दङ। नाथाय जोंनि बिटिआरआवहाय मोनबा जिल्लायावहायबो आङो बे खामानिखौ मावहोनाय नङा होननानै बुंनायनि ओंथिया मा जाखो? बेबायदिनो बर' हारिया गुबुन देशनिफ्राय ओरैनो फैनानै थाफैनाय, बर'खौ नासयफैनाय, बर'नि हा सेनानै लानाय, बिसोरखौनो दोननानैहाय बर' हारिया गावखौनो अलखदाव खोख्लैना लाबाय थानोसै नामा? दिनै बर' हारिया आलादा स्टेट मोनाखैब्लाबो मोनसे काउन्सिल मोननानै दङ आरो बे काउन्सिलनि गेजेरावहाय जों बर' हारिया आरोबाव जोंहा डाइरेक्ट फाइनेन्सियेल सापर्टनि माखासे सुबिदाबो जानानै दङ। दा बेखौ मावफुंथ'नो हायाखै। दा बेखौ नुसेयावबो जोंनि बर'नि लिडारफ्रा जुदि बै गुबुन देशनिफ्राय फैनानैहाय दावराव खालामफैग्रा हारसा हुरसाफोरखौहाय होखारनो गोसो गैयाब्ला
अब्ला माब्रै जोंनि बर'नि दैदेनगिरिफ्रा बर' रायजो राजाफोरखौ बेंनांगौ जाखो रायजोफोर हा नोंथांमोनाबो सानब्रा नोंथांमोनाबो सान बर' रायजो राजा नोंथांमोन जों सोरजों दावहा नांनो गोनां जादों सोरजों जों बुथार जादों नोंसोरबो सिन्था खालामना दा बेखौहाय सीएमआ जुदि इभिक्सन खालामा होननानै बुङोब्ला रायजोआनो ओंखार ना मा बुङो सीएम खौनो इभिक्सन खालाम नङाब्ला आरो माथो बिनि उनावहाय बिसोरखौ इभिक्सन खालाम रायजोखौलाय माथो खालामनो हायोखाय सरकाराबो जेबो खालामनो हाया रायजो राजाफोरखौहाय एफाबां मोजां सुबिदा होदों आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मा सारआ बर' रायजो राजाफोरखौहाय गुबुन हारिफोरनिफ्राय रैखा खालामनानै लानो थाखाय हा हुखौहाय रैखा खालामनानै लाफिननो थाखाय नाथाय बेखौ नुनानैबो दिनै जोंनि बर'नि लिडारा फैसानि थाखायनो गाद्दिनि थाखायनो दिनै बे खामानिखौ मावनो आवगायाखै माबायदि जाखो बियो हो रायजो राजा नोंथांमोन सासे मानसिया बुंदों इउपिपिएल नि सीएम आबो इभिक्सन खालामा बिपिएफ नि सीएम आबो इभिक्सन खालामा बाथ्राया एसेबां सैथो नङा इउपिपिएल नि सीएम आ सिगां इभिक्सन खालामनो नागिरखादोंमोन नाथाय बिपिएफ नि जायफ्रा दा सिरि उन्दुनानै दङ मिथिबाय महापन्डितफोर बैसोरनो इउपिपिएल खौहाय इभिक्सन खालामनोहाय खाबु होआखै जायफोरा इभिक्सन खालामजाग्रा बिसोरखौहाय होखारनो मोना होननानै बिसोरनो बादा होनानै दोनदों अब्ला नोंथाङा सोरखौ सीएम जाजानो लुबैदों सानसुमा खुंगुर आबौखौ ना दावराय देख्रेबखौ ना सोरखौ ना बिश्वजित दैमारि सारखौ ना पारमिनास नार्जारि बे मा होनना बुङो दुवार ओनसोल दा बे दुवार ओनसोल बिग्राखौ नामा सिदा खोथा रायजोफोर रायजो राजाफ्रा गोजोनै थानो गोसो जादोंब्ला इउपिपिएल पार्टिखौनो लाबोफिन नङाब्ला माब्लाबो जों गोजोन मोननाय नङा आरो जोङो फारसेथिं बर'जों बर'बो दावराव दावसि जानायनि सम्भाबनाबो दङ बेखौसो नुहुरदों आं दा अब्ला रायजोफोर इभिक्सनखौ मानो खालामा बुंखो जोबोद दुखुनांथावना आरो मोनसे बाथ्राखौ बुंबावबाय बिपिएफ नि सीएम आ 2003 मायथाइनि सिगांनिफ्रायनो जायफ्रा थानानै दङ बिसोरनोबो थानायनि मोन्थाय होगोन भारतनि आयेनखौनो सिफायबाय अब्लालाय ना रायजो राजा नोंथांमोन 2003 मायथाइनि सिगांनिफ्रायनो थानायफ्रा जुदि थानो मोनोब्ला अब्ला जोंनि बर'नि जायगा बिटिआरआवहाय साफ्रोमबो मोनफ्रोमबो बांलादेशी थांलादेशी गासैबो बेयावहाय 50%आनो थानो मोनबाय सानसे समाव सोरजों दावहा नांगोन अब्ला बर' हारिजों बैसोर जाथिया सानसे समाव ज' जानानै बर' हारिजों दावहा नांगोन नायलांबाय था नोंसोरो बिपिएफ नि सीएम आलाय माब्लाबानि समावहाय दुख थांनानैबो मानो थैनानैबो थांनो हागौ नंगौना नङा अब्ला बर'खौहाय खहा खालामनानै गालांनाय जागोन ना जाया बेलाय थांनानै थानाय समावनो बर'खौ रैखा खालामना लिडार जादों जखन ना मा बुङो रायजो राजा नोंथांमोन गाबोन समफोर जुदि नोङो बे बुहुमखौ एंगारलाङोब्ला अब्ला नोङो बे गासैखौबो बर' हारिखौबो खैफोदाव खोलैनानै थांसिगोन नामा आं बेखौसो बुंनो सानबाय रायजोफोर बे समाव खोनासंदो जोंहा इउपिपिएल नि सीएम प्रमद बर' सारा मा बुंदों কিছুমান দফা বাকী আছে আৰু সেইটো প্ৰচেছত আছে গতিকে প্ৰচেছত যদি দীঘলীয়া কৰি দিয়ে সেইটো পোৱা নোপোৱা একে হয় সেইকাৰণে এটা সময়ত সেইটো সমাপ্ত কৰিব লাগে যে অকল বড়ো চুক্তি নহয় বিভিন্ন সময়ত চুক্তি কৰা হয় এই চুক্তিবিলাক যথা সময়ত বা দিয়াৰ এটা টাইম থাকে এই সময়ত সমাধান নকৰে বা চুক্তিটো ৰূপায়ণ নকৰে যাৰ কাৰণে সমস্যা হৈ জীয়াই থাকে গতিকে এই সমস্যাবিলাক সমাধান কৰিব লাগে সেইটো মই অনুৰোধ কৰিছোঁ बिथाङा एकर्डनि बाथ्रा बुंदों एकर्डनि खामानिया अनगयिंआव सोलिगासिनो दङ दा बेखौहाय हाग्रामा महिलारि बिथाङा बे बिटिआर एकर्डखौहाय मावफुंनो हागोन होननानैहाय माब्लाबाबो गनायथि नङा रायजोफोर मिथिबाय दा सम्भब मानो नंखाया मानोना बिथाङा सिगनेचर नङा मारै मावफुंनो हानो प्रमद बर' सारा जेरैहाय सीएम आरो एमसीएलए थिग बेबायदिनो बिपिएफ नि सीएम हाग्रामा महिलारि बिथाङाबो एमसीएलए सीएम एखे
बेयावहाय खुनु गिदिर गोलाव फाराग गैया रायजोफोर सानैबो एखे दा बेखायनो आं सानदों जोंनि बर'नि गेजेरावहाय जे बिथांमोना बांलादेशि फैनानै दङ बेखौ इभिक्सन खालामनांगौ रायजो राजाया सापर्ट खालामनांगौ रायजो राजाया जुदि सापर्ट खालामसेयावबो BPF नि CM आ मानियाब्ला BPF नि CM खौ इभिक्सन खालामग्रो रायजोफोर अब्लानो बर' रायजो राजाफ्रा गोजोनै थानो मोनगोन बे नाम्बार 1 जानानै दङ जोंनि बर'नि गेजेरावहाय आरो मोनसे बाथ्राखौ बुंनानै फोजोबनोसै आंखौ दारि गैयैनि थाखाय मोजां नङा होननानै बुंदों सासे मानसिया कमेन्टआव मैयानि भिडिअआव दै बियो पार्सनेलियो जन खारजिया मोजांनो दारि गोलाव दंखाय मोजां आदुवानि रावखा बियो मिथिबाय जों मंगलिय जाति जों ट्राइबेल मिथिबाय दा ट्राइबेलनाव एसेबां दारि थाया नन ट्राइबेलफोरनावहाय थायो बिसोर मानसिया कालाराबो गुबुन आरो दारि मिना मिनि थायो बिसिनावहाय जोंनाव दारि दंब्लाबो दोंसे दोंनै एफा एफा थायो बेसिखिनिल'सो दारिजों मा सोमोन्दो दं नोंथां नोंनाव खर'आवनो जेबो गैया दारिखौ लानानैलाय मा बाथ्रा बुंदों लाजिसिं सिंलाय हा नंगौना नङा रायजो राजा नोंथांमोन जायहा दारिखौ मोजां मोनो आं गासैखौबो बुङा सोरनिबा गोसोआ बांलादेशिनि गोसो बेफोरबायदि माबा मोनसे बुंब्लानो सोलायनाय बेबायदि मानसि दङ जोंनि बर'नाव बेखायनो बर'फ्रा खौसेबो जानो रोङा गोरोबस्लायनोबो रोङा गोजोन्थों अब्ला जायफ्रा आंनि भिडिअखौ जोबजासे नायबाय बर' हारि जै जाथों जै बर' हारिनि